नमस्कार खुलुमबाय आंनि मुङा सबिता बसुमतारी आंनि फिसाजो गेदेरनि नामा उदांस्रि रानी बसुमतारी बे रिसेन्टलिनो गेट परिखा पास खालामनानै दा आईआईटी खड़गपुराव एमटेकनि एडमिशन लाहैबाय आरो बे गेट परिखा पास जानायनि थाखाय हाग्रामा महिलारी सारा आंनो 5 लाख थाखाजों आंनि फिसाजोखौ रिवार्ड होनायनि थाखाय थेंकफुल आं बहुत धन्यबाद सारनि थाखाय आरो आंनि फिसाजो सासे उन्दैया FDDI आव फेशन टेक्नोलॉजीआव फरायगासिनो दङ आरो सासे फिसाजोआ आंना माइनाव रानी बसुमतारी बे क'क्राझार इउनिभार्सिटियाव एबार MSc फरायगासिनो दं हाग्रामा सार महिलारिया आंनो बे फैसानि थ्रुयै हेफाजाब होनायनिखायनो बहुत धन्यबाद नमस्कार खुलुमबाय आंनि मुङा सबिता बसुमतारी आंनि फिसाजो गेदेरनि नामा उदांस्रि रानी बसुमतारी बे रिसेन्टलिनो गेट परिखा पास खालामनानै दा आईआईटी खड़गपुराव एमटेकनि एडमिशन लाहैबाय आरो बे गेट परिखा पास जानायनि थाखाय हाग्रामा महिलारी सारा आंनो 5 लाख थाखाजों आंनि फिसाजोखौ रिवार्ड होनायनि थाखाय थेंकफुल आं बहुत धन्यबाद सारनि थाखाय आरो आंनि फिसाजो सासे उन्दैया FDDI आव फेशन टेक्नोलॉजीआव फरायगासिनो दङ आरो सासे फिसाजोआ आंना माइनाव रानी बसुमतारी बे क'क्राझार इउनिभार्सिटियाव एबार MSc फरायगासिनो दं हाग्रामा सार महिलारिया आंनो बे फैसानि थ्रुयै हेफाजाब होनायनिखायनो बहुत धन्यबाद